guys, welcome back to my YouTube channel Mona's vlog. Oमफ्राय दिनै नै बे सानाव बेसरनि माबा सावरि जानो फैदों। बयफ्रेन्ड गोदाननो माबा बेसर फुनो फैदों नै ओरैबो। हागोन ना हाया सालाफ्रा फैदों फुनो होननानै आंबोथ' फुफेराखै। मा जाहै जानानै थांसै फुनोबोथ' हाखाया ओरैनो। सौरेखौ लांसै नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो नोंथांमोना गोदानबा लाइक शेयार साबस्क्राइब ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै लादो होमबा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। लोगोनि बिमाजों बिबाजैजों फुगासिनो नै हाजोआ जा साइस खाथियावनो खारलांबानो मोनबाय आरो हाजोखौलाय। फै ग्रोमोना बिदि होनबाय माजोंखौ फुनो हागोन ना हायानो। ओं ओइ बिदिबा गोमो गोमो जायोमोन ओमफ्राय दा बिदि जाबाय। हा मा होनो माबायदि फुनांगौ होनबालाय? बायदि खायो दे enggak. Oi makanya cici kalai namanya. Kalai. Sure. Bakal beri. Nei be फिथाइखौ सोर सिनायो नै माबा थिंख्लिं खालाय. दुब्लियाव थायो. गायाबाबो ओरैनो जायो. हारसिं रज'यो ओमफ्रायो नै इदिखौ जायो नै बेगरा. सबाय बायदि नै. सबाय साबसिनल'सो नै. आयौ नै सान्दुङा जि सान्दुं आयौ फुगासिनो नै। दिनैबा हले सेसलै मा जाहैयो बे फुलथिया। इतना धूप है रे बाबा जि बुरजा दंबावखायो नै। फु थिगसे फु बेदरखौ ओरैनो मोनजागा। जाग्रा लोंग्रा लाबोदों मा लाबोदों? स्प्राइट माबा माबि लाबोदों। सोर माखौ लोंगोन? गासिखौबो लोंगोन। हरदो फैदो नै लोंगोन ना लोङा? स्ट्रबेरी फोथारनि स्ट्रबेरी नै बिराद दङ आयौ मोजांथार। नै बे सेंग्राया फैलायबाय सेंग्रा लाबोनानै। सेंग्रा लाबोदों। सेंग्रा एसे फिसा चटनी गैया ना मरा? जेबो गैयानो नै सिंग्रा मोनजाबावनोसैलाय। नै गाइस जों फुजोब्बाय। ओइसिम फुजोब्बाय ओमफ्राय ओरैबो नै फुबाय इखौ। बिराद गुवार फुबाय जोंबो दहाय साननिफ्रायनो इमान सान्दुं नै इदिफ्राय एसे थालांबाय आरोना। बेसर बेजोंनो थाव ओंखारसिगोन थाव। थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। ओमफ्राय नै जि मोजां बार फैबाय दासो एकदम खोलो खोलो गोजांबाय आरो दहाय सान्दुङाव मावबाय थानाया। ओमफ्राय दा बार फैनानै सुइटार गानगुलायनांबाय। ओइ हाजो गावख्लाबबो नुहुरो। ओमफ्राय नैबो आरो बेसर दंबावो नै बरिया। बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होनबा। ओमफ्राय नै माबा नारें मोनसे ओमफ्राय आरो
आं मटर खावदों ओमफ्राय दुन्दियाबो खावना लाबोबाय आरोना बाय बाय मा होनोमोनलाय बेखौ मोसौ थुखैग्रायाव माबाग्राया नै बेसर फुना फैखांनानै बेसरा ना सारनो नागिरबावबाय फुख्रियाव दैयानो रानजोब्बाय ओइ नै हांसो दं माथो हांसोखौ सारथिना होलै हांसोखौनो मोनजानायनि ओइ नै ना सारग्राया गोलैबाय बाला ओमफ्रायो नैबे हांसोआ नै बे हांसोआ दावदै दैना दोनो ओइ दावदै दैसे मोनबाय नो नै दावदै दैसे मोनगुलायबाय नै ना हमनायावनो दावदै दैसे मोनदों नै बे फुख्रियाव हांसोआ एकदम दैना दोनो नै बे हांसोआ बिराद फैखादों एबार आयौ नै लाजाथारो नै ना सारनायाबो दावदै मोनबावलै दावदै दैसे हांसो दावदै बरिया बरिया नाया फिसा फिसाबा बिराद मोजां जानो नै बेदर भाजा रानदों बेदर अमा बेदर बेसर फुनायनिया अमा बेदर पार्टि बेयाव संगासिनो माबा बेम्बु सुट ओमफ्रायो ना बेम्बु सुटजों ना मोदोमखाजोबो